खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव मोनसे मिरु रोंगौसा सायख' आनजाद बे आनजादनि फिथाइया जोंनिसिम सफैदों नंगौ बे समाव नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादजों जे खुंफुंजानाय 8थि मिरु रोंगौसा सायख' आनजाद बे सायख' आनजादनि जे फिथाइ बे फिथाइया जोंनिसिम सफैदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव फोरमायगोन नंगौ बोसोरफ्रोमबो खुंफुंजानाय थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंफुंजानाय जे मिरु रोंगौसा आनजाद बे आनजादखौ बोसोरफ्रोमबो आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव थामहिनबा दाब दाब जायगाफोराव बे आनजादखौ खुंफुङो आरो बेनि गेजेरजोंनो सासे फरायसाखौ बेनि बे टेलेन्टखौ नायनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च बे टेलेन्ट सार्चखौ खुंफुंबाय थायो आरो बेनिनो फिथाइ थामहिनबा रिजाल्ट बे रिजाल्टआ जोंनि आखायाव फैदों बे समाव बबे जिल्लानिफ्राय बबे फरायसालिनिफ्राय बे फिथाइखौ मोननो हादों नोंथांमोननि गेजेराव बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होगोन नंगौ बे समाव मोनसे गिदिर खौरां दुलाराय बर' फरायसा आफादजों जे खुंफुंजानाय जे सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च बे टेलेन्ट सार्चनि जे रिजाल्ट थामहिनबा फिथाइया फैबाय नंगौ बे समाव नोंथांमोननो फोरमायगोन रिजाल्ट अफ 8 सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामिनेसन 2023 बेनि बे रिजाल्ट दुलाराय बर' फरायसा आफाद बे दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंफुंजानाय जे सेन्ट्रेल टेलेन्ट सार्चनि जे रिजाल्ट बे रिजाल्टआ सफैबाय गिबि थामहिनबा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जे क्लास 10नि जि थाखोनि टप 3 बिजाथि बे बिजाथिया रिजाल्ट बे रिजाल्टखौ नोंथांमोननि गेजेराव होनि नंगौ निजोम बर'आ बे समाव मोननो हादों जे सेथि मासि 200 मार्कनि गेजेराव बिथाङा मोनदों 178 गासै मोननो हादों बिथाङा 89 जौखोन्दो लानानै बिथाङा सेथि मासिखौ मोननो हादों बिथांनि फरायसालिनि मुङा जादों बाथौ आश्रम हाइ स्कुल बरमानिफ्राय बिथाङा मोनदों बाक्सा जिल्लानिफ्राय बिथाङा सेथि मासिखौ मोननो हादों नंगौ बे समाव मोनसे गिदिर खौरां थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादजों जे खुंफुंजानाय 8थि सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च बे टेलेन्ट सार्चनि बे फिथाइखौ नोंथांमोननि गेजेराव होदों नैथि मासियाव मोननो हादों लिपाम बर' बे समाव मोननो हादों लिपाम बर'नि नोंथांमोना नुनो मोनदों लिपाम बर' बिथाङा गासै 200नि गेजेराव 169 बिथाङा गासै मोननो हादों आरो बेनिनो 84.5 जौखोन्दो लानानै बिथाङा दा नैथि मासि आवग्रिनो हादों आरो बेनिनो बिथांनि जे फरायसालि बे फरायसालिनि मुङा जादों फुंबिलि सोलोंसालि दारकुसिनिफ्राय बिथाङा मोननो हादों बिथाङा गासै बिथांनि जिल्लानि मुङा जादों तामुलपुर दासो गोदानै जानाय बा बिटिआर हालामनि गोदानै सायख'जानाय मोनसे जिल्ला बे जादों तामुलपुरनिफ्राय बिथाङा बे नैथि मासिखौ आवग्रिनो हादों बेनि उनाव थामथि मासि टप 3नि थामथि मासिया जादों हिरिम्बा बर'आ थामथि मासि मोननो हादों बिथाङा 200नि गेजेराव 163 मोननो हादों आरो जौखोन्दो हिसाबै 81.5 जौखोन्दो जिल्ला बिथांनि फरायसालिनि मुङा टंला इउएन एकाडेमिनिफ्राय बिथाङा बे मासिखौ मोननो हादों थामथि मासि उदालगुरि जिल्लानिफ्राय बे मासिखौ मोननो हादों बे समाव नोंथांमोननो टप 3 क्लास 10नि टप 3 जे रिजाल्ट थामहिनबा फिथाइ मिरु रोंगौसा सायख' आनजादनि 2023 मायथाइनि जे फिथाइ बे फिथाइखौ बे समाव होबाय बे समाव थाखो 9नि जे टप 3 बे टप 3नि रिजाल्टखौ बे समाव नोंथांमोननि गेजेराव होनि बे समाव मोनसे गिदिर खौरां आरो बे रिजाल्टखौ थामहिनबा कन्ट्रलार अफ एग्जामिनेसन जाय बिथांमोना बेखौ कन्ट्रल खालामबाय थादों थामहिनबा एग्जामिनेसन मेन बिबानगिरि बिथां रोमदोन बसुमतारी आरो गुबुन फारसे नोजोर होयोबा सोमावसार बसुमतारी एग्जामिनेसन कोअर्डिनेटर बिथांमोननिफ्राय बे रिजाल्टखौ थामहिनबा फिथाइखौ होनाय जादों बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों दे क्लास 9नि जे टप 3 बे टप 3नि रिजाल्टखौ नोंथांमोननि गेजेराव होनि मनिषा बसुमतारी बिथाङा 200नि गेजेराव 161 नम्बर मोननो हादों गासै 80.5 जौखोन्दो बिथाङा मोननो हादों बिथां फरायसालिनि मुङा जादों मा बाथौ आश्रम हाइ स्कुल मेधाघाट
मेदाकाटनिफ्राय बे मोननो हादों बाक्सा जिल्लानिफ्राय नंगौ बाक्सा जिल्लानिफ्राय बिथाङा बे नम्बरखौ मोननो हादों नैथि मासि क्लास 9 नि नैथि मासियाव मोननो हादों हायुंसा बसुमतारी 155 मोननो हादों 200नि गेजेराव बिथाङा 77.5 जौखोन्दो लानानै बिथाङा नैथि मासि मोननो हादों फरायसालिनि मुङा जादों मा UN एकाडेमी बिजनीनिफ्राय बिथाङा मोननो हादों UN एकाडेमी बिजनीनिफ्राय बे नैथि मासि बिथाङा आवग्रिनो हादों चिरां जिल्लानिफ्राय बिथाङा बे मासिखौ मोननो हादों गुबुन फारसेजों जुदि नोजोर होयोबा अनिरुद्र ब्रह्म थामथि मासिखौ मोननो हादों बेनि गेजेराव 154 बिथाङा मोननो हादों 77 जौखोन्दो पार्सेन्टेज हिसाबाव 77 जौखोन्दो आरो बेवहाय टिपकाय हायर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय बिथाङा थामथि मासिखौ मोननो हादों क'क्राझार जिल्लानिफ्राय बे मासिखौ मोननो हादों गुबुन फारसे नोजोर होयोब्ला बेवहाय रोमदोन बसुमतारी कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन बे बिथांमोना बे एग्जामखौ थामहिनबा 9टी जे सेन्ट्रेल टेलेन्ट जे कन्ट्रल बिथाङा खालामदोंमोन गुबुन फारसे नोजोर सोमावसार एग्जामिनेशन अफ कोअर्डिनेटर बिथांमोननि दैदेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 9टी मिरु रोंगौसा आनजाद बे आनजादखौ बे समाव बिथांमोना खुंफुंदोंमोन बे समाव जोंनिसिम खौरां थामहिनबा बे समाव खौरां मेलनि गेजेरजों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि थामहिनबा जाय बिथांमोना बिबानगिरिफ्रा बे समाव मा फोरमायदों थामहिनबा बिथांमोना बे फिथाइखौ बिथांमोना फोरमायनायखौ नुनो मोनो बे समाव नोंथांमोना जोंनिसिम खौरां सफैदों थामहिनबा जोंनिसिम रादाब फैदों बे समाव बिथांमोना मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनि गिबियावनो गोदान बोसोर 2024 मायथाइनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय दा बे समाव जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मिरु दुलाराय बर' फरायसा रोंगौसा सायख' आनजादनि जानानै जोङो बेवहाय थांनाय 17 खालाराव जालांनाय जा रोंगौसा सायख' आनजाद 9थि रोंगौसा सायख' आनजाद जालांदोंमोन बेनि फिथाइखौ जों दिनै फोसावनो सानदों सिगाङाव फोसावखानाय बायदियै जोङो दिनै जानुवारिनि बे 2 खालाराव बे रादाबखौ फोसावनो सानदों जों दिनै बिनि गेजेरजों गोजोननाय फोरमायनो नांगोन दि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा सिगां जेरैहाय बे रोंगौसा सायख' आनजादखौ खुंफुंबाय थादोंमोन देग्लायबो जों मोजाङै मोजां खुंलांनो हादों आरो बे आनजादाव गासै आसाम नाङैनो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय जोंनि बे आनजादाव फरायसाफोरा गोबां बाहागो लादोंमोन दा बेवहाय जोङो बुंनो नांगोन जे देग्लायनि जिखिनि आनजाद थाखो 9 आरो 10 थाखोनि जिखिनि बे सायख' आनजाद बेवहाय गासै फरायसाफ्रा 15,484 फरायसाफ्रा बाहागो लादोंमोन बेनि गेजेराव 10 थाखोआव बाहागो लादोंमोन 7,121 फरायसाफोर आरो 9 थाखोआव बाहागो लादोंमोन 8,363 फरायसाफोरा दा बे फरायसाफोरनि गेजेराव बिथांमोनहा गावबागाव जिखिनि रोंगौथि दङ बेखौ आनजाद नायनायनि गेजेरजों जों दिनैहाय बिथांमोननि जिखिनि बाहागो लानाय बेनि गेजेराव साबसिन मोजां रिजाल्ट खालामगिरि बिथांमोनखौ जों मोननो हादों देग्लाय जोबोद गोजोनथाव गोबां फरायसायानो बेवहाय मोजां रिजाल्ट खालामनो हादों आरो जोङो टप 3 मोनफ्रोमबो थाखोआव टप 3 सायख'नाय हिसाबै जोङो थाखो 10 नि 3 आरो 9 थाखोनि 3 बे टप 3 फरायसाफोरखौ सायख'दों बे सायख'नाय फरायसाफ्रा बांद्राय गाज्रि मार्क मोनाखै देग्लाय थांनाय बोसोरनिख्रुइ साबसिन मार्कखौ बिथांमोना बोखांनो हादों होननानै जों नुदों दा बेवहाय आं फोसावनो सानदों जायफोर फरायसाफ्रा टप 3 मोनदों आं बे फरायसाफोरनि मुंखौ बेनि गेजेरजों फोसावनो सानदों बिथांमोना जादों 10 थाखोआव टप 3 मोननाय फरायसाफ्रा बयनिख्रुइ साबसिन रिजाल्ट खालामनो हादों टप नाम्बार 1 टपआव निजोम बर' बाथौ आश्रम हाई स्कुल बरमानिफ्राय बाक्सा जिल्लानि बिथाङा टटेल मार्क 200नि गेजेराव 178 नम्बरखौ मोननो हादों
पार्सेन्टेजआ जादों 89%, 89 जौखोन्दो बिथाङा मोननो हादों। आरो नैथियाव उथ्रिसारनो हादों लिपम बर', फुंबिलि सोलोंसालि दारखुसिनिफ्राय मोननो हादों बिथाङा टटेल 200नि गेजेराव 169 नम्बर मोननो हादों आरो जौखोन्दोआ जाहैदों 84.5 जौखोन्दो। बे जोबोद गोजोनथाव, बिथाङा तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय मोननो हादों। बिनि उनाव हिरिम्बा बर', बिथाङा जाबाय टंला इउएन एकाडेमिनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि, बिथाङा 200नि गेजेराव 163 नम्बर मोननो हादों आरो जौखोन्दोआ जादों 81.5 जौखोन्दो। बे जोबोद गोजोनथाव, जों बिथां टप 3 बे साथाम फरायसाफोरखौ जों देग्लाय मोननो हादों। बेनि उनावहाय 9 थाखोनि टप 3 फरायसाफोरा जाहैदों 1 नम्बराव मनिषा बसुमतारी, बाथौ आश्रम हाई स्कुल मेदाघाटनिफ्राय, बिथाङाबो बाक्सा जिल्लानिफ्राय मोननो हादों। 200नि गेजेराव बिथाङा मोननो हादों 161, जौखोन्दोआ 80.5 जौखोन्दो। बेनि उनाव 2 नम्बराव मोननो हादों हायुंसा बसुमतारी, बिथाङा जाहैदों इउएन एकाडेमि बिजनीनिफ्राय, चिरां जिल्लानिफ्राय, बिथाङा 200नि गेजेराव 155 नम्बर मोननो हादोंमोन आरो जौखोन्दोआ जादों 77.5 जौखोन्दो। बेनि उनावहाय 3 नम्बराव मोननो हादों अनिरुद्ध ब्रह्म, टिपकाय हायार सेकेन्डारि स्कुल क'क्राझारनिफ्राय, बिथाङा टटेल 200 नम्बरनि गेजेराव 154 जौखोन्दोआ मोननो हादोंमोन 77 जौखोन्दो। दा जों बेखौ फोसावनानै जोबोद गोजोनदों जे बे फरायसा बिथांमोनहा गासै आसाम नाङै 15,484 फरायसाफोर उथ्रिसारनाय आनजादाव जनायनि गेजेराव गावसोरखौनो साबसिन रिजाल्ट दिन्थिनो हानायनि थाखाय आं बे फरायसाफोरनिसिम आफादनि जानानै आं गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। बेनि अनगायैबो आं गासै फरायसा बिथांमोननो गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरदों। जायफोर फरायसाफ्रा बे आनजादाव जिरायबाय, बिथांमोनहा टप 3 मोननो हायाखैबाबो खायसेया हयथ' गावनि नांगौखिनि जिखिनि रोंगौथि दं, बे रोंगौथिखौ बे आनजादनि गेजेरजों मोनथिनो हादों। आं साफ्रोमबो बिमा बिफा, दिथागिरि लोगोसे फरायसा बिथांमोनखौ बे आनजादनि रिजाल्ट फोसावनायनि गेजेरजों बिथांमोननो साबायखरखौ बावहरदों जे बेबायदि रोंगौथि सायख' आनजादनि खुंफुंनायनि बेलायाव बिथांमोननि साफ्रोमबोनि हेफाजाबनि गेजेरजों जों दिनै बे आनजादखौ मोजां खुंफुंनो हादों आरो बेखिनि रिजाल्टखौ जों मोननो हादों। दा बे मिरु रोंगौथि सायख' आनजादनि फिथाइ फोसावनायनि गेजेरजोंनो आं मोनसे बाथ्राखौ फोरमायखानो सानदों जे जोंहा सिगांनो फोसावखानाय बायदियै आरो जिखिनि जोंनि एप्लिकेसन फर्म बहाय फोसावखानाय माखासे बान्था दंखायो। बे बान्थाफोरखौ जोङो दा बहाय जायफोर फरायसाफ्रा टप 3 मोनबाय मोननैबो क्लासाव, बिथांमोननो जोङो फोसावनो होनो सानदों। जोंनि जायफोर टप फरायसा, सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफ्रा जोंहा फोसावखानाय बान्था हिसाबै दङ। बे जाबाय सेथि थाखोनिया 20,000 रां मान बान्था हिसाबै मोननाय जागोन आरो नैथि थाखोनिया 15,000 आरो थामथि थाखोनिया 10,000 खरै साफ्रोमबो फरायसानो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे बान्थाखौ होनाय जागोन। लोगोसे बिथांमोननो मान बिलाइ होनाय जागोन आरो बिथांमोनखौ बरायनाय जागोन। दा मोननैबो थाखोआव जायफोर फरायसाफ्रा सेथि, नैथि आरो थामथि थाखोआव उथ्रिनो हाबाय, बे फरायसाफोरनो बे बान्थाखौ बावनाय जागोन। नाथाय बहा बावगोन जों बेखौ उनावहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बे खौरांखौ फोसावगोन आरो बे रोखोमै बिथांमोना बान्थाखौ आजावहैनो हागोन। बेनि अनगायैबो आरो मोनसे बहाय फोसावबावनो लुबैदों जे बे टप 3 फरायसाफोरनि अनगायैबो जोंहा बे फरायसाफोरनि 3rd पजिशनाव मोननाय फरायसानि गाहायाव जायफोर फरायसाफोरा नम्बर मोननो हादों, बे बिथांमोननिफ्राय जोङो टप 5 फरायसा बहाय जों सायख'बावगोन कनसलेसन प्राइज हिसाबै। आरो बे फरायसाफोरनो जोङो फोरमान बिलाइजों लोगोसे साफ्रोमबो फरायसानो 2,000 रां खरै जोङो बहाय रां बान्था होनाय जागोन। दा गतिके जों बेखिनि बान्थाखौ जों दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि खाखाना दोननाय जे 8थि रोंगौथि सायख' आनजाद, बे आनजादनि रिजाल्टखौ फोसावनायनि गेजेरजों जों बे बान्थाखौबो फोसावफानाय जाबाय आरो साफ्रोमबो फरायसाफ्रा जायफोर बे बान्थाखौ मोननो हादों बिथांमोननिसिम आंनिफ्राय साबायखरखौ बावहरनाय जाबाय। Good news for everyone.